जानो जेने तेने बेखौबा मागिनानैसो मोनदों बिटिआर सरकारनिफ्राय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि गुड बडलेण्ड चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बयनिसिमबो खावलायनाय थाबाय दामानि जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गोबां भाइराल जागासिनो नङा होमबा लिनानि जालाय सोरनिबा जालाय आरो दा नै भुमिकानि कल रेकर्डिंनि भाइराल जागासिनो नाथाय जोंफोरालाय मा खालामनानै भाइराल जानो एसे लाजिनायबो मोनो नङाब्ला लाजिनाय गैयामोनबाथ' आंबो एसे भाइराल जानो थाखाय इउटुबाव नाम खामायनो थाखाय एसे गाज्रि लाइनजों थांसिगौमोन खिन्थु आंहा गाज्रि लाइनजों थांनो गोसो गैथारालै बेसेबां समायना संसाराव बेसेबां मोजां बुहुमाव दान्दिसे जिउखौ थांनानै दङ बे समाव गाज्रि थासारिजों गावनि जिउखौ दैदेनलांबोला सोरलाय उनाव नोंखौ मोजां मोननो भाइराल जानाय समावसो नोंहा मुंदांखा जागोन दा नोंहा मुं मोनगोन नाथाय उनावलाय सोर नायनो नोंखौलाय सोर नायफिननो गोरोन्थि खालामखांनायनि उनाव निमाहा बिनायाबो मैल्य थाया सोरबा नोंखौ बुंफिनग्राबो थायो मिथिगौ ना नों गोरोन्थिखौनो मावबाय दे आरो गोरोन्थि जाबाय होननानै नों निमाहाखौबो बिखाबाय निमाहाखौबो मोनगोन खायफाया होगोन खायफाया होआ होथारोब्लाबो नोंखौ साजों होगोन नाथाय सिंजों होआ सोरबा सासेया होयोब्ला नोंखौ सासेया बुंगोन बेसेबां गाज्रि आखुनि मानसि बेयाव भाइराल जानाय मानसिखौलाय मा दरखारसै सोलाबा बेफोरबायदि मानसिखौ सनमान लानो बेफोरबायदि बाथ्रा जायो बेखायनो आं बेफोरनि सोमोन्दै बारा बाथ्राखौ बुंबाय थाला आं जिउआव थांना थानो थाखाय मा खामानि मावो आंनि लाइफनि थाखाय आं मा खामानि मावदों आं ससे नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ देखायना होनोसै नायदो आं मा खामानि मावो गभर्नमेन्टनि साख्रि मोनदों जब फिसा जब मोनदों मा होनो बेखौ जिर' ग्रेड नामा जिर' ग्रेडसो होनो नामा बे साख्रिखौ जिर' ग्रेडनि साख्रि मोनदों जब फिसानो मावगासिनो नै भिडिअ बानायनोसै फेसबुकआव होनोसै ना मावनायखौ फेसबुकआव होनोसै आं मा मावो आं माने दा सरकारि न' सोलिबाय थादोंना PMAY जे प्रधान मन्त्रि आवास यजना बिथांखिनि जे न' मोनबाय थादों जानांगौ नोंथांमोननि गामियाव नोंसोरनि गामियावबो मोनदों लोगोफोर दा जोंनि गामियावबो बहुद मोननाय दङ थेवब्लाबो जों थिकादारनो होआखै आरो थिकादारनि आन्दाराव जों मावाखै सासे बेक्तिया मोनदों बे बेक्तिया गावनो दायथ' लानानै गावनो मावदों गावनो मिस्ट्रि आरो आं बेजों थाफायो जों साथामजोंनो फुरा फाटाफाटि मावगासिनो गासै 10तासो न' मावबाय जों लाइफनि थाखाय बेखौनो मावगासिनो नाथाय बै लिना सोरबा माबा सोरबा भुमिका बेसोरनि बायदि लाइनाव थांनानै जों गावखौ मुंदांखा खालामनो गोसो गैया नायाबाथा थेवब्लाबो ससियेल मिडियायाव एसे गावखौ नुजाथिनोसै होननानै फिसायै इउटुब बनायनानै लाबाय नोंथांमोना मा बुंसै दे नोंथांमोननि सायावसै आरोना आं बारा गोबाव खालामला भिडिअखौ बे ससेखौनो खालामनानै देखायनानै नोंथांमोननि खाथियाव आं भिडिअखौ दोनबाय अके बाय